लोगोफोर खुलुमबाय आं दा नै आंनि CMW थांगासिनो दं नै CMW थांगासिनो दं आं दा सरस्वतीयाव खुलुमना फैनोसै सरस्वतीखौ नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट जागोन दिनै सरस्वतीबाबो इन्टारेस्ट खालामगोन आङो नोंथांमोना जोंनि कलेजखौ नायनो हागोन माबायदि दिन्थिलांगोन आङो जोंना बोसोरफ्रोमबो गेदेर खालामखायो सरस्वतीखौ नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ फारसेनिफ्राय इन्टारेस्ट खालामगोन आङो जोबोद इन्टारेस्ट खालामगोन नोंथांमोना नायनोल' दाननानै नायनाङा भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांबाय था लोगोफोर मोनसिगोन बारा गोजान गैला साइकेल खानाया बेसेल' नङालै मोनसिगोन माथो खालामनो दुखिया जिबनलै लोगोफोर बाइक बिबाबोलाय माव मोननो जोंफोरबायदि मानसियालाय नोंथांमोना नायलांबाय थादो आं नोंथांमोननो दिन्थिलांसै मोनसिगोन फैला सारनि स्कुलखौ मोनसिगोन फैला सारनि स्कुलखौ मोनग्रोगोन सिगां नोंथांमोननो फैला सारनि स्कुलखौबो खोन्थिलांगोन आङो नायलांबाय था माबायदि फैला सारा जोबोद स्टाइल खालामदो लोगोफोर नै फैला सारनि स्कुलखौ नायदो जोबोर स्टाइल खालामदो स्टेन्डार्ड नायलांबाय था नै नोंथांमोना थारैनो नुनो मोनबाय नै फैला सारनि स्कुलखौ बेनो लोगोफोर बेनो मोजां नायना ला लोगोफोर माबायदि साजायदो नाय नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नैबे जाहैबाय केसि जुनियर कलेज नैबे ओइ बे जोंनिया नैबेसो थारैनो मोनफैबाय नै सरस्वतीयाव नोंथांमोना नायलांबाय थादो दिन्थिलांसै आं फारसेनिफ्राय आं एसे फुङावनो फैजादों लोगोफोर ओंखायनो स्टुडेन्टफोरा बारा फैबाङाखैमोन वाव माबायदि साजायदों लोगोफोर खिन्थु थांनाय बोसोर बेफोरबायदि साजायाखैमोन एबार एसे मोजां जासिनदो साजायनाया बरिया नुदों बिलुनजोंनो बुंफबजोबदोंलै लोगोफोर वाव बिलाय मालै वाव बरिया खिन्थु बरिया साजायदो साजायग्राफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर नै दासो बिलुन सुखांफुदो लोगोफोरा नै आसोला वाव आसोल जायालै वाव Every time we say goodbye नै जाखोबिलाय फट' साफाय थानायालाय बहाबा नुनाय बायदि मोनदों आं लोगोफोर सोर बियो आं हले सिनायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर स्टुडेन्टफोरा खालिथार दा फैगोन लोगोफोर फैगोन सिन्था खालामनाङा नोंथांमोना नुनो मोनगोन आं एसे फुङावनो फैजादों I just wanna be happy tonight. I need a second to take a breath. बिदि ब्लास्टिंआव हाबलांनोसै नोंथांमोना नायलांदो बै सिंनि गेटखौ नोंथांमोना नुनो मोनाखै नोंथांमोना आं दिन्थिलांगोन नोंथांमोना मोजां नायलांबाय था नै मा फट' साफाय जागासिनो दं मालायसो बा आरो बिसोरबो मेडाम मोनाबो दं बेहाय नैबे सिंनि गेटखौ नोंथांमोना दिन्थिनाय जायाखै नोंथांमोना नायलां नै जोंना बेफोरबायदि साजायदो बरिया जादों खिन्थु साजायनाया बरिया आं बुंदो बरिया जादों साजायनाया माबायदि जादों लोगोफोर साजायनाया खुरा फ्रियड দিয়ে फ्रियड পয়সা নাই फ्रियाव बिदि मोनलां होथारा साला
Iya naik plastik. Cara. जों दा खुलुमनोसै मिथिना खुलुमनोसै जों नै दा बोर बिना लानोसै गांनै बेग दं आंनिया मोजाङै बुंखागोन दे 20 मिनिटसो खुलुमगोन आङो दाना खुलुमनो थाखाय रेडि जाजोब्बाय गासिबो स्टुडेन्टफोरानो नै नाय मोनगोन atur नङा खुलुमनो मोनगोन गासिबो मोनगोन atur दा खालाम गाजि रानग्राया लाजिदो जोंनो होनो बावलांलायबाय नै नाय इयाव होनानै जोंनो होनो बावलांबाय नै दासो बिहरफिननानै मोनबाय नै Randini ayung tunu ki babangsin kam Korease itunu bhat nakie oh bhat bila sob haji gel naki ilai mitai nama zakono mitai ma mitai belai papor nunga nama buza-buza za deh logo जोहोलावफोर ओंखामखौ buza-buza जा बेफोरबायदि सानसे खनसेल' रोनो जानाला दा मोनायाव जानांला ओंखामखौ बुजा जाना लाखा निरामिसबाबो जोबोद गोथाव होदो खिन्थु ओंखामखौ बाब ओंखाम ओंख्रि ना ओइ ना गैयालै ना गैया ओंखाम ओंख्रि ओंखामाथ' थाखाबाय भाजाफोरानो जोबोद गोथाव आरो ओंख्रियाबो जोबोद गोथावलै आंबो जानोसै र' Unlucky. Kan masih kan mini langau. Masih keren lah, Sabriyau. Atsa baru bidiब्ला आंबो जानोसै लोगोफोर मालाय जानाय होननानैनो गोथाव मोनखालायदां ओंखाम जाखांबाय जोङो दा अब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय